फोसावबाय हाई सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइ आरो मोन 12 वेबसाइटआव फोसावबाय फिथाइखौ 10 रिंगा जानाय लोगो लोगोनो फोसावो हाई सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइ 3,22,725 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन आरो आरिमु दालायाव 2,47,865 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बिगियान दालायाव आनजादाव जिरायदोंमोन 61,568 फरायसाफोरा। फालांगि दालायाव 1,505 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन आरो बिगियान दालायाव गासै 54,474 फरायसाफोरा उथ्रिसारदों आरो उथ्रिसारनायनि हारा 89.79 जौखोन्दो। सेथि मासियाव उथ्रिसारनो हादों गासै 34,079 फरायसाफोरा आरो नैथि मासियाव उथ्रिसारदों 17,777 फरायसाफोरा आरो थामथि मासियाव उथ्रिसारनो हादों 2,618 फरायसाफोरा आरो आरिमु आयदायाव 1,91,798 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों आरो सेथि मासियाव उथ्रिसारदों 54,752 फरायसाफोरा। नैथि मासियाव उथ्रिनो हादों 19,182 फरायसाफोरा आरो थामथि मासियाव उथ्रिसारदों 52,862 फरायसाफोरा आरो आरिमु दालायाव गासै 94.29 जौखोन्दो उथ्रिसारनायजों जौसिन मासि आवग्रिनो हादों बाक्सा जिल्लाया। आरिमु दालायाव 92.99 जौखोन्दो उथ्रिनायजों नैथि मासि आवग्रिनो हादों दरंआ। आरिमु दालायाव 90.35 जौखोन्दो उथ्रिनायजों थामथि मासि आवग्रिनो हादों लखिमपुर आरो आरिमु दालायाव 59.83 जौखोन्दो उथ्रिनायजों गाहायसिन मासियाव कासारा दं आरो फालांगि दालायाव 15,796 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। फालांगि दालायनि उथ्रिनाय हारा 81.13 जौखोन्दो आरो सेथि मासियाव उथ्रिनो हादों 7,787 फरायसाफोरा आरो नैथि मासियाव उथ्रिनो हादों 2,315 फरायसाफोरा आरो 100 जौखोन्दो उथ्रिनायजों जौसिन मासियाव गंनै जिल्ला दं आरो बेफोर जिल्लायानो जादों जौसिन मासियाव थानाय माजुलि आरो खोला सालमारा मानकासार। फालांगि दालायाव 98.96 जौखोन्दो उथ्रिसारनायजों नैथि मासियाव दं तामुलपुर जिल्लाया। फालांगि दालायाव 96.46 जौखोन्दो उथ्रिनायजों थामथि मासियाव दं बजालि आरो बे 68.23 जौखोन्दो उथ्रिनायजों गाहायसिन मासियाव दं धुबुरी जिल्लाया।